जोंनि आसामनि समाजनि बा आसामनि सासे लेजेन्डारि सिंगार जोंनि रुबिन गार्गनि जा रुंसारि हरखाबै जालांनाय बे जालांनायखौ खोनानो मोननानै आं खोब दुखु मोननाय मोनदों। जायखौ जोङो मालाबाबो एक्सपेक्ट खालामाखैमोन, जायखौ जोङो मालाबाबो बे समाव बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन। नाथाय गासैबो इसोरनि इस्सा, बेयो इसोरनि इस्सा बायदि जालांबाय होननानै जों जिखि इनसिडेन्टआनो जायाथों जों बेखौ साननानै लाबाय, गनायनानै लाबाय। बेनिखायनो आंनि न'खरनि जानानै, आंनि जानानै, जोंनि पार्टिनि जानानै बिथांनि न'खरनिसिम दुखु फोरमायहरदों आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों, बेखौ आं अबंलावरिनो आर'ज गाबदों। बिथांनि जा जाब्रथाय आरो रुंसारि, बे रुंसारि जानाया जोंनि आसामाव गोबां खहा जाबाय आरो बे खहाखौ जोङो सुफुंनाया गोरलै नङा। बेखौ सुफुंनोब्ला जों हयथ' जानो हागौ गोबां समनि गोनांथि जानो हागौ। बेनिखायनो दुखु फोरमायनायजों लोगोसे गोरबोआव गाबखांनाय मोनदों। जोंनि बे समाजाव बिथांनि जा होलांनाय अबदान, बे अबदाना जेब्लायबो सनानि हांखोजों लिरजानानै दोनजाथोंसै आरो बिथांनि अबदाना जेब्लायबो जोंख्लाब माख्लाबै समाजनि गेजेराव जोंनानै थाबाय थाथोंसै। दिनैसिम जोङो मोनथिनो हादों बिथाङा बहुद रोजा रोजा देंखो सुजुनानै देंखो रोजाबबोबाय आरो गुबुननि सुजुनाय देंखोफोरखौबो बिथाङा रोजाबबोबाय। बयनिख्रुइबो रंजाथावना बाथ्राया जादों बर' देंखोआवबो बिथाङा गोबां अबदान दङ। जोंनि गासिबो धोरोमनि, ख्रिस्टीय धोरोमनि बा गुबुन गुबुन धोरोमनि जोंनि देंखोफोरखौबो बिथाङा रोजाबबोदों। जाय अबदानखौ दिनै गासैबो आसामनि जिखुनु धोरोमनि, जिखुनु माहारिनियानो जायाथों मानो बेखौ बिथांखौ लानानै गौरब अनुभब खालामोमोन। नाथाय बे खहाखौ जों दिनै लानो गोनां जाबाय बा खहा जानो गोनां जाबाय।